नै लोगोफोर, नै। प्लास्टिकनिसो। नै मुलिया। प्लास्टिक। एखौ जानानै दा पुरा माने आंना फिसाजोआ हेल्दि, पुरा तिल तिल जोंख्लाबलायनाय जासिगोन आरोना। सोरनो? लोगोफोरनोसो जाहोदो दा। जुबिननि बार्थडेनि नामाव, नोंनि बार्थडेनि नामाव जाहोबाय आरो बुंनायानो जादिया इसोरखौ बा नोंनि बार्थडे नामावबो लोगोफोरखौ जेबो जाहोनाय जादिया नालाय। इनि लोगोफोरखौ एखे सुटि जानाय टाइमावनो ग्रोब ग्राब ग्रोब लोगो मोनबायना लोगोफोर। ओमफ्राय 10 टाका 10 टाका करि नयजन मानसिनो 90 टाकानि जाहोबाय आरोना। अ जागोन ना जाया जनथाया, नायदो नायदो। थगायदोसो, जनथा लाबोआखै होननानै। नोमाया लाबोबाय आरो जेने तेने पापाया फैसा सोना हरबाय नालाय। बेसे हरदो सोनानै? हरबाय आरो इखौबो हिसाब होनांगोन नामा नोंनो? खोन्थाया। लाजिया बिथाङा एखे माने खेलाव थांदों होननायनिफ्राय तद गैया, बिराद मोजां मोनथारदों। सोरो? खिन्थु खरसाया जे बारायदों। पापाया। अ बिराद मोजां मोनदों नोंखौ। सोरो आंनि मुलि? अ इयो आथिङाव फोनना लादोसो माबा इनाव थब्रा थब्रा माननाय रखम जादोंहाय। खुरु, खुरु। खुरु जादोंनो। जि गिसिखौनो गानो ना इयो, जि गिसिखौनो गानो नालाय। मा जाखो? बोरमाया थैबाय नामा? आस्सा मानो गाबदों बोरो? ए अफ्रि लाबोनाय बयामावनो हाबना थाबाय खोमा। आयौ खर'आ हाबना थाबाय, थैगोनहाय। नै आं अफ्रि लाबोनाय अफ्रि जादोंमोन खोमा पाग्ला। एस बख' बाबु साबि बख'। आयै आयै थैसिगौमोन। थैया दा दानो थैया। हां मोनाबा थैना थागौमोन ना जों मोनफैयाबा। आं अफ्रि रोगायो बे दुंग्रायाव गामिनिफ्राय। दे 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 एस' बेस्रा मेंहाबलायबाय। मानो हाबना लानांगौ दे नोङो आलाय बालाय। दे बख' बख', लासैनो बख' बख', आइडिया खालामनानै बख'। दे हमलाय हमलाय हमलाय। आयु। औ थि सिखारलाय। थैना थागोन, गम मोनाखै। ओरैनो बोरमा बेदर लाबोखादों, नोंखौ जाबा नोंखौ बुथारबा आंखौ बांसिन जानो हायाना एसे। नुबायना बोरमानि जोलैया अफ्रि जानो थाखाय बोरमाया अफ्रि जासोगारो नालाय। साला मोनदों मजा। हैद साला, आयु आयु आयु, मा गाबदों होनना सानदों जोंबा। नै अफ्रि लाबोनाय दुंग्रासोहाय लोगोफोर, नै इयाव अफ्रि लाबोयो लोगोफोर। दसेयावनो बोरमाया मा जागौमोन आरोना, जों मोनफैयाबा मा जागौमोन दे लोगोफोर। इदिनो माने स्पट डेड जाना थागौमोन दाना नुवाखै जों मोनफैनायखायसो। बोरमायाबो मा खि मोनजानो बे दुंग्रायाव हाबना लानांगौ। ओमफ्राय नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै मा मा सामान मुवा बेसाद लाबोनाय जादों, जिहेतु बयबो नायनो लुबैयो नालाय। दे जन्थाया गानना नाय दानाबा, गानना नाय। मोननायखाय दा मोजाङै गेलेनानै मोजां हायाबासो। दाखालि गेलेना फैनायानो जिहेतु फेहे फेथे थाबायनायानो दाबो खाराखै देहाय। आयु न'खौ जालाय जाखाय खालामजोब्बाय दे नोंसोरो। इसोर नायथावा माथावा। के नाम्बार? 8 नाम्बार। मानि नोंनो माथो फिसा फिसायानो जायानो। 8 नाम्बारा जागोन ना जाया? दे सोना नायदो, आथिया सुनानै सोना नायदो। इखौ गानथारनो नाय, जिबाय। जिबाय। बे गोदोनो बायनाय, कत' बोसोर जाबाय, 2 बोसोरसो जाबाय। अब्लाबो गोदानैनो जिलांबाय, खनसे खननैल' गाननानै बरबाद। खम दामिसोमोन लोगोफोर इयो। खारग्रा पेन नामा? खारग्रा पेन इयो 300 लादो लोगोफोर। इ दामा बारा जाखो ना खम जाखो? इजा थालाय बेखौलाय दिगियावसो दोनखाना थाबोखो आमि। मिथाया माथो न'आव गैया? अह नै नै थाबोदियाहाय। इसोर थाबोबायसो सानदोंमोन आं, बेयाव सोना लादों आं बावनानै थाबाय। दे साहा फुदुंलाय, साहा फुदुं। नै बे गाइखेर पुरबि गाइखेर लाना फैदो ना बेजोंनो। आय' इसोर, ओइनो बुस्थुफोरखौ लाबो, न' सिङाव लाबो। आथिंसो सुनो थांबाय बुस्थु दिन्थिग्रोनो होनना साननाया। आय' दहाय। दे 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 साहा फुदुंलाय, साहा फुदुंलाय। हालां न' सिङाव माबा खोमसि खोमसिसो जालायबाय। ओइ लोगोफोर, 50 थाखानि के बेयाव मा मा लाबोनाय जादों? नै कमला 50नि लाबोदो, आपेल 50नि लाबोदो। इखौ सेरसेयाव बेसे होनना सोंनायाव टमटमनिफ्राय 60 होनबाय। ओमफ्राय ओंखारनो थांगासेयावनो माबा 80 होनना बुंगारगारबाय, उफाय गैया। ओमफ्राय ट्रेनाव बायबाथाय नै इदिया 50 60आवनो। इदिया माने ट्रेननि बायनाया सेरसे थाया बारु, अब्लाबो 70 थाखा 80 थाखा केजियावनो मोनो। ओमफ्राय नै इफोर फुटपाथाव फाननाया 200 180 थाखानो। ओमफ्राय नै इयो 35 पुरबि गाइखेर। मोजाङै दै गलांगोन आख' बिसिना स्टाइलानो जाखायाखै। सब बख'जोब, खनानिफ्रायसो बिसिनांगौ। दिनैसो पाकेट गाइखेर लोंबायहाय। जबानि आगैयासो लोंबाय थानाय नुयो आङो गाइखेर इदिखौ लाबो लाबो। लिकुइड गाइखेर बायदि एखेसो खोमा, फुदुंनासो दोननांगोन। इखो दांलाजोब्बायसो नोङो। आखाइ सुदोंना सुवाखैमोन? सुवाखैमोन। फैनानै सुदों जानो? आखाइखौ सुवा साफैखादों। गाइखेरा दादानोलाय। लकेल गाइखेर बायदिथार माथो। बिदि जानो हागोन ना हायालै आं मुलिखौ? मानो हाया, हायो। बिदि हायो। इहाबो माबा फुंनायनि मुलि लाबोदोहाय लोगोफोर। एखे थांनानै बिफंनि खुरु जानाय मुलि। नै नोंनि खुरुखौ देखायलाय, खुरु ना माथाय? नै इदि माननाय जादों नै। खुरुब्रा इयो। लेथ्रानो साला। दुगैयाबो दुगैया, ओमफ्राय जि गिसिफोरखौ गानबाय थायो नालाय नोङो साला कुर्ता। नुवाखै लोगोफोर, खुरु जालाबायदों एकदम। तरा नामा जादों। तराना मानो जानांगौ जाखो? हिनजाव मानसिना इबो दुगैया नामा? दुगै मानसिनासो जाया, नोङो जायो, नों दुगैया नालाय बेखौनो जादों। नै ब्रेड बिस्कुट इयो 50नि लाबोबाय, ओमफ्राय इडलि मिथाइ लाबोदों। इडलि इडलिखौसो ओमफ्राय बोरमा बेदर दा हरावसो जासिगोन, दा जानो सम गैला संनो। र' र' साहा फुदुंग्रोथो, ओमफ्रायसो जा, समान जागोन। इदि सेख'ला सेख'लि जानाङा। दा जागोन नै इडलि 10 थाखानि 10 टकिया 10 टकिया मा होना संदों, बोरै जागोनथाय। बे गम लादुखौथ' बिराद गोथाव मोनो आङो, मोदोमफ्रुलायो। बेदरखौ खोबना दोन दे, मावजिया मांथायगोन नङाबा। दे गानना नायलाय, नायनि माबायदि नुदों। बुस्थुफोरखौ लाबो, बुस्थुफोरखौ लाबो। हायेस्ट खारग्रायानोसो दा मानो फेहेबाय थाबायगासिनो दङ साला। मा सासेया माबा हनै घुगुनि संनोसो लाहार फाहार। आलुखौ एसे गोबां होआ, आलु गोबां होबासो गोथाव जायो घुगुनियाव। बारा गोबां होनाङा। माथो उसायाबो जायो होननाया। उसाया माइ हानो थांदों। घुगुनिसो सङोनो आंहा, साहाखौ मोनलोंबानो जागोनहाय फार्स्टआव। दे बाबु भाइ, मा एसे गोथाव गोथाव मोदोमदोहाय लोगोफोर, थानोनो हाला। दे साया थाब थाब, सेनि तेनि होनाङा आमि। नै लोगोफोर जानो लुगैदों जानो हागौ नोंथांमोनाबो ना। ब्रेडासो गोथाव मोदोमदों ना मादों आं बुंनो हाला आरो। दे जादो। हाबाब हाबाब, आथिङा ओरैबायदि गिदिर, पुरा 8 नम्बर सेन्देला जन्थायासो जादों। दे पार्टिखौलाय मानो बलायलायखो नोङो? दासो अनदों, दानो हाब्रु धिला जाबाय नामासे? देलाय गानलाय, मोननैखौबो गानलाय गानलाय गानलाय, सब ड्रेसफोरखौ गानजोबलाय गुब गुब गाब गाब। नोंसा पापाया नुवा नङाना, भिडिअ नुबासो नुसिगोन दा। एसे खस्थ' खालामनानै फैसा मोननाय लोगो लोगो ज्राव हरदो बुस्थुफोरखौ लाबोना होफै होननानै। दा नै लाबोना होफैबायबो। गान जन्थाया पुरा पुरि 900। लोगोफोर बारासो जाखो ना माखो आं मिथिलाहाय। हौवा मानसिनि बुस्थु 1300 होनदोंमोन, ओमफ्राय लाना फैबाय आरो। नामखौ मा नामलै? नामा RIKBROS। नै नै इदि। ओमफ्राय बै पेना दा गानबाय थानाया हाथाइनिफ्राय लाबोनो 50 थाखा लादों, ओमफ्राय टाउननिखायसो ना माखायसो 200 सिङाव होथ्राहाय लोगोफोर। 200 लाबाय। नै आङो हाथायावसो बायनो लुगैदोंमोन, 50 थाखा नङा हाथायाव 100 करि लादोंमोन। ओमफ्राय थाबनो जियो आरो ना। साइबि मोजाङै जुदि फाल्थु खालामोबा दुखु मोनगोन पापाया मिथिखा। गानलाय जागोन ना जाया जखानि गानलाय। जार्सि सार्सि लाबाखै, धेर स्पटिं दं ना नाङा, धेर गस्लायानो गस्ला मार गेन्दा जाना दं। सोरो? ओइ हौवा मानसि नालाय बयबो गानोब्रा, पापायाबो गानो माथो, गांसे गानदोंमोन दसे। बे खाथेबानो गोरा जागोन खोमा न'? बिदियासो मोजां लुज। आन्दार पेन्ट हाफ पेन्टखौ गानबानोथ' जायो। दे बेखौ जन्था गानदो जाबाय। ओमफ्राय दा दिनै गैला नामा थांनाय? दङ। होमबा? बेखौथ' थांगोन दा। ओंखाम जाना थांदोसो। रेस्ट लाखादो। थांगोन दिनैनो थांगोन थ' खिथु खिथु गोदान बुस्थु बायनायावनो। जादोथ' जादो जादो। दाखालि इदि खिनायावबो लेट्रिनाव खिनो हायाखै इयो, ओमफ्राय जारलासो जाबाय। दे जाबाय, समायदो, मोजां नुदो। दालिमफा नै फिसाजो आंखौ जाहोगोननो, फिसालाया नोंखौ जाहोयोनो, सिन्था गैला जोंहा भागो भागो भाग रानलायखाबाय लोगोफोर। दा माला गावसोर गावनि आथिङाव गसंनानै फैसा थाखा खामायनो हायो, ओमफ्राय माला जाहोनो हायो बेखौनो हाथाय मानजि मानजि नेबाय थासिगोन आरोना लोगोफोर। नै भाग जाखाबायहाय जोंहा। देहाय दे साहाखौ लाबोदो। मा होनबावनो आरो, जि थाखा फैसा खरसा जायोहाय लोगोफोर। दा बुंसै 2300सो थांबाय। 2300 हिसाबबो नांगौनो। नै 2300 थांखाबाय, हिसाब होबाय। आरो मुलिजों जाबजों बांसिनसो थांदों, 2500आनो ना लोगोफोर थांलाय फैलाय। मिथिबाय दे हरलाय। नै पेना 300 लादो लोगोफोर। बिदिया दामा बारासो जाखो ना माखो बेखौ मिथिला, लिरदौदौ गिलिरथार। ओमफ्राय बैखौसो आङो एसे दामखौ बारा मोनबाय। हरलाय नै इदिया हाथायाव बायबाय 100ल'थारहाय, ओमफ्राय दा टाउनाव बायनायखायसो ना मानायखायसो पुरा पुरि 200 खमायथाराखै। आसरितसो। हा मुलिखौ लाबोलाय। ओइ मुलि ओमफ्राय मुलि मोनसे बायना लाबोदो, बे मुलिजों हामगोन ना हामाथाय बोरो हरलाय। ओमफ्राय नै बेफोर मुजायाथ' मा कम्पानि होन्दोंमोनथाय नै सकेस कम्पानिनिनो बिराद दाम, एखेबारे 150 150खा मोनामानो। जरासे टिउसनाव गानलांनाय रोजाया। जरासे बे माबायाव गानलांनाय खारनायाव। खारनायाव। ओमफ्राय र' आं दिन्थिनि लोगोफोर मा मुलि लाहर। ओमफ्राय नोंनि मुलिया बोरै लाबो। नै इखौ फोननांगौनो, बे मुलिखौ फोनबाथाय बे गाराया हामोनो। ओमफ्राय हामोना हामा नोंथांमोननो एसेबाबो लास्टाव फोरमायनाय जागोन आरोना, माने दिन्थिनाय जागोन। जानो हागौ सोरनाबा सोरनाबा फिसाफोरना माने आदै सनामोनना हक बा ओमफ्राय आगैमोनना जानानै दं खोमा बेफोरबायदि स्टाइलनि गाराया। मानि थाखाय जादों आं बुंनो हाला। गिसि गिला जानला मोनला जिखौ गानलाबायोहाय, गिसि गाननाय मानसिनावसोनो इफोरबायदि गाराय खुरु सुरु बायदिसिनाया जायो आरोना। आंनाबो गोदो नैयावनो घरि गाननाय बायदि नै आखायावनो जादोंमोनहाय। ओमफ्राय बोरै बोरै हामखोथाय बुंनो हाला। दलरसे स्निल' आरो बेबायदि समावनो जाथारदोंमोन। ओमफ्राय बोरै बोरै हामखोथाय आं बुंनो हाला। नाथाय आंना फिसालाना हामाखै। हामगोन ना हामा इखौ फोनना नायनि र'। जायोहाय समजों लोगोसे ना, थै अरनिबो खोथा थायो नालाय। ओइ आब'नि मुलिखौ लाबोनाय। ओमफ्राय बेहाबो खम नङा माबा हकत जानायनि मुलि बिलाबायथारबायना। ओमफ्राय बथलसे हरदों आरो इफोरबायदि मोनथाम जानांगौनो, माने थैनि हेल्थ जानायनि थाखाय। नै हरलाय, नै लोगोफोर, नै प्लास्टिकनिसो नै मुलिया। प्लास्टिक। एखौ जानानै दा पुरा माने आंना फिसाजोआ हेल्दि पुरा तिल तिल जोंख्लाबलायनाय जासिगोन आरोना। जायनि रांखौ लांफैखादो। दाम लासोगारदोंहाय इखो 455 मानि लादों। ओमफ्राय फिसालाना बारा लायाखै, अनलि 90ल' लादों, 90। नै आयौ इसोर थाबोजोब्बाय आंना फैसा माखासे। जाया लोङानो बरबाद। बरबाद बरबादथ' नङा आरोना, ओरैनो बुंफ्लांबाय। ओमफ्राय दा हराव बोरमा बेदर जानो मोनगोन नालाय रंजागासिनो दं। नोंनि खारनाय बारनायखौ नायनो थाङोनो। सोरो? दा थांनांगौ। ओइ दिन्दां ना। मानो? गाबोन थां। मानो गोदान गोदान गाननानै खारनायखौसो जों नायनो थांगोन, नोंनि गोजाम गाननानै खारनायखौलाय मानो नांगौ? ओरैनो हजायना दोनखाबाय मालाय। दाबो जाया सायानो। पुरबि गाइखेरनि साहा लोंनो लुगैनाय हामथारलां गोदान गोदान। आरो बाबुनलाय? आया दोनखायाखै इनोबो फाल्थु नाखौ माबागोन। ब्रेडफोरखौ जाथ'वा दा दोन, माबाखौ लाबो, बेखौनो जानोसै लादुजों इडलिजों। लाबो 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 थाबनो, मोदोमनाया माथो एसे गोथाव मोदोमदो गाइखेर साया। लाबो लाबो। आयौ इसोर आफा बोराइ बाथौ, नै जाना लानोसै। गाइखेर साया गोथाव नुखाबाय। नै लोगोफोर पुरबि गाइखेरनि गाइखेर इडलि होनो, इडलि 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 जाना नाय माबायदि गोथाव मोनो। संख्रि जाजो गोदै नामा बुस्थुआ? थिंख्लि फिथा बायदि। सेम टु सेम थिंख्लि फिथायानोसै आरो। गोथावानो, बायना जानाय बुस्थु नालाय। नै गाइखेर साहाजों गोथावानो जादों। बाबु अबाव खालायगोन? बाबु आ बाबु नै लादुखौबो जानोसै। लोंफैयाखै मानसिया? 900 मानि लादोहाय, बारा लाखो ना माखोथाय? हा दिगेन 900 लादो, बारा लाखो ना माखोथाय? जनथाया 1300 होनदोंमोन। 500निया माबा धिलाथार धिलाथार। नोंनिया बेसे लानाय? अ एखे इदिखौ बिखादोंमोन 800 900। नोंनालाय नोंना माबायदि? नोंबो गोदान बायबाय नामा? हा मोजां नुदोंथ'। नोंना माला बायनाय? मालाबानो बायनाय। इखौलाय माला बायनाय पेना? नोंबो बाबाय। आयु थां दे, थां थां बयबो थां। जाना टाटा दे, बाय बाय थां। लिक जायालै बाबा, ला ला दै लोंनांगौ। थां सोना हरदों आरो आरामै लां, थां थांदो। आरो दंबावोसो माखासे बैयावबो टम टम सेब लोगोफोरा। आयु गोजानथारानोलाय एसे। थिनहरबावनो हाबाय दा 5थासोआवसो मोनफैलायगोन। दा मेंनानै फरायनोनो हाया, उन्दुनासो थागोन। फरायनायावबो गैया खेलावबो गैयाबा बोरै जानो होननानै एसे थांनो होबायहाय आं लोगोफोर, जि जायो जाथोंसै ना।